네, 스톨셋 이렇게 땅방 구름 하나 오픈 셋 또 뭔가 Bisa bom sudah habis di dalam. Bisa baik-baik kalau minta Malaysia. Ya, lihat tuh, benar. Kamu sama coronation sehari gimana? 네, 스톨셋 이렇게 땅방 구름 하나 오픈 셋 또 뭔가 Bisa baik-baik kalau minta Malaysia. जों दिनै जोंनि भारत आमजोरगा एडिसि कन्स्टिट्युन्सि बिसिम खबजाक जोंनि बगबिल गामि जोंनि अराव फायो जों जोंनि आमसायो जोंनि साखामिया जोंनि लुकु रक दंनाय माहायरक जोंनि लिडार्स रक बरक बाइक पालके गुरि लायखा सुबा लायखा ते जोंनि आमसानि जे दुकान फालनाव रक दंमा रक खामियाव नायले जों बसखांगो जों बर सामनाबो नायलेखा जोंनि जत लिडार्स दङ जोंनि चेयारमेन दङ भाइस चेयारमेन दङ जोंनि जत जोंनि सिनियर लिडार्स रक दंमायो तेव मागे जों जोंनि उत्तर पदबिलबो जोंनि खरकसा ताखौ एक्सिडेन्ट के थैमानि बिनु खुंनो थाखाय जों पालके सुबा लायखा ते अमाके जों गामि गामि आमसायाव थांनाय जोंनि जत लिडार्स रक जोंनि बुबागारनि जत वारियर्स रक बेखिनि एक्टिभ खालाय सामु खालाय दङ ते बसखां जरा अमाके जोंनि लोगोराव जों सामु खालाय